खुलुमबाय लोगोफोर, आंनि बोदोलेण्ड चेनेलाव बयखौबो बरायबाय। लोगोफोर, रंजालि बैसागु गोदान बोसोरनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनायखौ जासिहरबाय लोगोफोर। गोदो गोदायनिफ्रायनो जोंहा आबै आबौ आजौ आजैमोननिफ्रायनो रंजालि बैसागुखौ फालिबोबाय थादों, नङा होमबा? बे रंजालि बैसागु फालिनायनि सिगांनो सैत्र दाननि जोबथा सानखालि जोङो मोसौ बैसागुबो फालिनाय जायो। आरो बे मोसौ बैसागुखौ माबायदि फालियो आरो माबायदि फालिनांगौ बिनि आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय दिनैनि भिडिअखौ लाबोनाय जादों लोगोफोर। स' नोंथांमोना बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांब्लानो आं मोसौखौ माबायदि थुखैदों आरो मोसौखौ माबायदि थुखैयो, मोसौ थुखैनायाव मा गोनांथि जायो, मा खालामनांगौ, बिनि गासै डिटेल्सखौ बे भिडिअनि गेजेरजों नुलांबाय थागोन लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै भिडिअखौ हाजासे हायो शेयार खालामदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननि खाथियाव गोदान बोसोरनि मुङै बा रंजालि बैसागुनि मुङै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय थाबाय लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ शेयार खालामनानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो गोदान बोसोरनि मुङै। थ' बिदिब्ला लोगोफोर, भिडिअखौ गोबाव खालामालासिनो जागायलांबाय थानोसै। आरो मोसौ थुखैनायाव जोङो दिनै मोसौ बैसागुखौ माबायदि फालियो, मोसौ थुखैनायनि माखासे जे नांगौ जानाय गोनां बेसाद मुवाफोरखौ मा नांगौ जायो, बिनि गासै बे डिटेल्सखौ आं बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांबाय थानोसै लोगोफोर। बेयावनो मोसौ थुखैनो थाखाय जों माखासे मोखोना बिबारनि गोनांथि जायो। दा आं मोखोना बिबारखौ खानोसै नै लोगोफोर। बे जाहैबाय मोखोना बिबारा गोनांथिथार जायो जोंनि बे रंजालि बैसागु बोथोरजों जोबोर सोमोन्दो गोनां जानानै दं बे मोखोना बिबारा। बेखायनो आं बेखौ माखासे खानानै लाग्रोबाय लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। आं गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों मा नांगौ जायो, मा खालामनांगौ जायो, आं गासैखौबो दिन्थिलांनो नाजागोन लोगोफोर। मोसौ बैसागु फालिनो थाखाय जोङो गिबियावनो माखासे माला बानायग्रोयो। मोसौखौ बे माला गानहोनानै जोङो थुखैनाय जायो लोगोफोर। आरो बे माला बानायनायाव जोङो मा गोनांथि जायो होनब्ला, गिबियावनो आं दिन्थिनो लादों नैबेखौ। सोरबा गासैबो मिथियो जानांगौ, बेखौ माने अमा गन्थुथ्रि ना सैमा गन्थुथ्रिबो होनो सोरबा अनेक नामजों गाबज्रियो आरो बेखौ। बे मोनसे रोखोमसे ओरैबायदि मोजां मुलि आरो जायफोरा आमाय मोननाय बेराम होनो। आमाय मोननाय बेराम होनब्ला जों सोरबा मिथिगौ सोरबा मिथिया, माने जन्दिस बेरामनि थाखाय नैबेयो मुलि आरो बेखौ माला खालामनानै जों गानोब्लानो जन्दिसा माने खमायलाङो आरो। दा बेखौ जों लाबाय आरो बिनिफ्राय माखासे लाव आरो फान्थाव, हालदै आरो माखासे मोखोना बिबार, ओमफ्राय माला बानायनो थाखायनो औवा खाथि सैनानै लाबाय लोगोफोर। दा बेफोर गासैखौबो आं फिसा हानानै माला बानायगोन आरो बे मालाखौ मोसौनो गानहोगोन आरो न'खर मोसौनि गुलि बे गासैयावबो थेबनानै दोनगोन लोगोफोर। बेनो आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर। आं दा मालाफोरखौ सुनानै लाजोबखांबाय। दा बेखौ मोसौनो गानहोगोन आरो माबोरै गानहोयो, बेखौ मा खालामगोन, आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांबाय थागोन। नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय थागोन। जों मोसौखौ थुखैग्रोनायनि सिगां दैमा बा दैसायाव थांनानै फुजा एबा सिगांग्रो जोङो बावहैग्रोनांगौ जायो। दा बेयाव जों माखासे गय फाथै लानानै आरो माखासे बिबार लानानै धुप धुना लानानै बेखौ जों फुजा हैग्रोनो नागिरदों। आं फुजा होनो थांगासिनो नै लोगोफोर। आं दैयाव मोनफैबायानो। दा नोंथांमोननो आं दिन्थिलांनो नागिरदों फुजाखौ माबायदि खालामो आरो फुजाखौ माबायदि होनांगौ। आरो नै दैसाया माने सिगाङाव दैया ओरैबायदि जारला जाफिनलायबाय लोगोफोर। सिगाङाव आं दै देरनायनि भिडिअ लाबोदोंमोन, फिन खनसे नै मैया दाख्लै साननैसो सान्दुं दुंबाय नालाय दैया रानथाबफिनलायबाय। नै एसेल'सो जिरि दंसै आरो नै बेयावथ' मोसौ थुखैनो ओरैबायदि जारला जाफिनदों। दा बेयाव फुजाखौल' होनानै माने मोसौखौ न'आवसो थुखैनानै
लोगोफोर आं दा फुजाखौ फुजाखौ होखांबाय। बेवहाय फुजायाव गय जरासे, फाथै जरासे आरो धुप आलारि बाथि फोजोंनानै मोखोना बिबारखौ फांसे थुदों आरो बेजों लोगोसे दिरुं ससे होफादों। बेनि ओंथियानो जाहैबाय दिरुंखौ जों गोजामखौ बारग'होनानै दिनै गोदान बोसोरखौ बरायनाय बायदि, जेरै मानसिया गोजामखौ गारनानै गोदानखौ गानो, बेबायदिनो मोसौनोबो दिनै दिरुंखौ गोदान गानहोगोन। बे गोजामखौ दिनै गारनानै माने बे गोजाम दिरुङाव थांनाय गोजाम बोसोरफ्राव जे बेमार आजार मोसौनि सायाव जादोंमोन बेफोरखौ दिनैनिफ्राय बोखारनानै बे गोदान दिरुं गानहोनानै दिनैनिफ्राय मोसौफोरखौ बेरामनिफ्राय रैखा खालामनो थाखाय बे दिरुंखौ जों दिनै बावबाय। लोगोफोर आं बे बावनाय बा दिनैनि फुजा होनायखौ आं बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिबाय। लोगोफोर दा फुजा होनाय खामानिया जोब्बाय। दा उननि खामानि दंबावो मोसौ थुखैनाय आरो मोसौखौ माला गानहोनाय, दिरुं सोलायनाय। थौदो बिदिब्ला माखासे भिडिअफोरखौ नायलांबावदिनि। लोगोफोर आं दा मोसौखौ थुखैनो नागिरबाय। नै मोसौखौ थुखैनायनि सिगां थाव गुबै एसे फुननानै लानोसै, माने मालिस खालामग्रोनांगोन नालाय मोसौखौ। दादु जानाय गाराय जानायफ्रा एसे मोजां जानायनि हामनायनि आरो। मोसौ थुखैनाय खामानिया जोबखांबाय। आं मोसौखौ थुखैखांबाय, बेखौ दसे हगारना हरबाय आरो। आं नै दिरुंखौ लादों, दिरुं गोदानखौ दा दसेनि उनाव माने बिसोरखौ गानहोसिगोन, माने बेजों खासिगोन आरो। दसे बेरायग्लांनांगोन नालाय इसोरबो रंजानांगोनथ' फोरबो हिसाबै मोसौफ्राबो एसे उदाङै बेरायग्लांनांगौ, थाबायग्लांनांगौ, गोसो बायदियै रंजानांगौ, जानांगौ नालाय, ओंखायनो मोसौखौ एसे हगारना हरबाय। लोगोफोर
लाव जा फान्थाव जा बोसोरे बोसोरे एरबाय था, फान्थाव जा बोसोरे बोसोरे एरबाय था, लाव जा फान्थाव जा बोसोरे बोसोरे एरबाय था। लोगोफोर दिनैनि मोसौ बैसागुआव आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों गासैखौबो दिन्थिखाबाय। लोगोफोर जानांगौ नोंथांमोना गासैखौबो बुजिखाबाय आरो आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांदों आरो नोंथांमोना दिनैनि बे मोसौ बैसागु फालिनायखौ माबायदि फालिखो, आं मोसौखौ माबायदि थुखैखो नोंथांमोना नुबाय जानांगौ। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अन्नानै कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो आरो दिनैनि दिनाव नोंथांमोननि गोसोआ बैसागु रंजानायनि थाखाय बेसेबां एक्साइटेड जानानै दङ कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो। लोगोफोर गोदान बोसोराव बयनोबो मिजिं, बयनोबो थांखिफोरा जाफुंथों, अरायबो गोजोन लामाजों हान्थिलांनो हाथों, बेखायनो बयनिसिमबो आर'ज खालामनाय थाबाय गोदान बोसोरनि मुङै। लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै, नोंथांमोनजों बैसागुनि गासै भिडिअखौनो, गासै डिटेल्सखौनो माबायदि रंजायो, बैसागुखौ माबायदि फालियो, बिनि गासै डिटेल्स, बैसागुनि गासैबो मोनफ्रोमबो बाहागोखौ, मोनफ्रोमबो आयदाखौनो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांबाय थानो नाजागोन। नोंथांमोना अन्नानै आंनि भिडिअआव अरायसमबो थाबाय था आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। हाजासे हायै लोगोफोरनो भिडिअखौ शेयार खालामदो। लोगोफोर बिनि थाखाय आं दिनै गोदान बोसोरनि मुङै नोंथांमोननियाव आर'ज खालामबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै। नोंथांमोना भिडिअ नायनायाव जुदि गोरोन्थि नङैब्ला अन्नानै कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो बबेखिनियाव गोरोन्थि जादों आरो माया गोरोन्थि जाखो नोंथांमोना कमेन्टजों फोरमायहर। लोगोफोर आं दिनै भिडिअखौ बेसेयावनो दोनबाय, उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन। लोगोफोर टाटा बाय बाय।